गिबियावनो गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय। दिनै जों मिडियायावनो हक, इउटुबावनो हक, फेसबुकआवनो हक जों गोबां भाइरेल नुगासिनो। सासे बर' आइजोआ गावनि हौवा थासेयावबो, गथ' गथाय थासेयावबो सासे बांगाल हौवाजों इन्जय खालामनायाव समाजनि रायजो राजाया, गामिनि रायजो राजाया हमनानै मोनदों। थारैनो जोबोद बाख्नायथाव। बिथांमोननि गाज्रि आखुखौ हमनानै मोनदों आरो जों बिथांमोनखौ हाजासे पानिशमेन्ट होनांगोन। बिथांमोना बेफोरबायदि जाबाय थायोब्ला जोंनि बर' समाजनि इयुन फिउचारावबो दिनै बेफोरबायदि थांबाय थागोन आरो जाबाय थागोन। जों बिथांमोनखौ हाजासे जों गोख्रों थांखि लानांगोन बा जों गोख्रों लामाजों जों आगान सुरनांगोन। मानोना बेफोरबायदि जाहाथे इयुनाव जाया। दिनै जों बिथांमोनखौ ओरैनो हेगारोब्ला, दिनै बिथांमोनखौ जोङो जेबो जों आयेननि बेबस्था लायाब्ला, बिथांमोनखौ जों ओरै रायनानैल' दोनोब्ला, फंसे फंनै पानिशमेन्ट होनानैल' दोनोब्ला बिथांमोना इयुनाव जाफिनखागोन। बिथाङा जाबायदि बाथ्रा बुंदों एसेबां रायजोनि सिगाङाव, आं बिथांजों बा मुस्लिम हारिजों बा मुस्लिमजों जुलि जानायानो आंहा जोबोद मोजां जागोन, बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों। नाथाय जों बिथांखौ जों बेफोरबायदि बुंनायखौ जों नुनानै बिथांखौ जेबो पानिशमेन्ट खालामाब्ला, बिथांनि थाखाय माबा मोनसे खालामनानै दोनाब्ला निस्सय बिथाङा बेफोरबायदि जाफिनगोन। आरो लोगोसेयैनो आं बे बाथ्राखौ बुंनो सानो, जोंनि बर' सासे उन्दै हिन्जावसाखौ सासे बांगाल हौवाया, मुस्लिम हौवाया, सेंग्राया लानानै थांदों। बिथांनि न'खरा फोरमायहरदों सासे इउटुबार जोंहा बिथांनिसिम। नाथाय आं बेखौनो बुंनो सानो, जोंनि बर' लाइमोनफोराबो, जोंनि बर' सिख्लाफोराबो बुजिनाय गैया नामा? गुबुन हारिजों जुलि जानायनि फिथाइया मा? गुबुनजों जुलि जायोबा मा फिथाइ मोनो? बेखौ साननाय गैया नामा? आं बेनिखायनो खावलायनो सानो, जोंनि बर' समाजनि आंनि बिनानावमोन, जों गुबुन हारिजों जुलि जानो मा मोन्थाय दं? गुबुननि गोदै रावाव जोंहा गावनि गोसोखौ सिफायनानै लानो मा गोनांथि दं? दिनै नों गुबुन हारिजों जुलि जागोन, सानबेसे मोजां मोनजागोन? नों सानसे समाव बिथांजोंनो नोंनि जिउखौ दान होनांगोन। बिथाङानो नोंनि जिउखौ लानोबो हागौ। बेनिखायनो सांग्रां जा। जों गुबुन हारिजों जुलि जानाया गोरलै बाथ्रा नङा। गुबुन हारिया नोंखौ गोदै गोदै बाथ्रा बुंनानै, नोंखौ गोदै गोदै राव बुंनानै नोंखौ जुलि खालामगोन। माबोरै होनोब्ला, जोंनि बर' समाजाव बेफोरबायदि खारनाय बारनाय बा सोरजोंबा जुलि जाहैनाय, सोरजोंबा खारनाय, बेफोरबायदि गुबुन हारिया जोंखौ नुगासिनो। बेनिखायनो गुबुन हारिया जोंनि बर' बिमा माहारिखौ सोलो मोनो। दिनै बिथांमोननि हारिखौ जोङो फंसे फंनै गोदै गोदै राव बुङोब्ला, बाथ्रा बुङोब्ला बिथांमोननि हारिया गोमोन जायोबा गोसोआ सोलायलाङो। बिथांमोननि हारिया रां रुफाखौ नुयोब्ला, थाखा फैसाखौ नुयोब्ला गावनि हौवाखौब्लाबो गारनानै बा आंजों फैगोन बा गुबुन जोंजों फैगोन, बेफोरबायदि बाथ्राखौ साननानै बिथांमोना जोंनि बर' बिमा माहारिफोरखौ गोदै गोदै राव बुंनानै, फुस्लायनानै, बुरखायनानै बिथांमोना जुलि लायो। आरो जुलि लानानै इयुनाव मा खालामो? सासे गथ'नि बिमा जायोब्ला, सानै गथ'नि बिमा जायोब्ला बिथांमोना मा खालामगोन? हय नोंखौ बुथारगोन, सुइसाइड खालामगोन, दिनै नोंखौ फासिनि दौलें लागायनानै दोनगोन। बेनिखायनो जों सांग्रां जानो नांगोन। जों गुबुन हारिजों जुलि जानायनि फिथाइया मा? दिनै गोबां जों नुगासिनो, जों गोबां खोनागासिनो, नाथाय खोनासेयाव माने बेफोरबायदि जायो। दिनै जों जे ससियेल मिडियायाव नुबायानो थायो, जोंनि बर' हारिया गुबुन हारिजों जुलि जानानै सोरबा दानथार जानाय, सुथार जानाय, बुथार जानाय, बेफोरबायदि जों गोबां खोनानो मोनबाय थायो। बेफोरखौ नुसेयावबो मा जाहोननि थाखाय जोंनि बर' बिमा माहारिफोरा गुबुन हारिजों जुलि जानो सानो? आं बेखौनो खावलायो, जोंनि बर' हौवाफोरा, जोंनि बर' समाजनि बर' बयसफोरा माब्लाबाबो रागा जोंब्लाबो दिनै गावनि हिन्जावखौ, गावनि बिसि गथ'खौ दिनै दानथारनाय, बुथारनाय, बे बाथ्राखौ जों खोनानो जानो हागौ 100आव 1%। नाथाय जों खोनानो मोनदों, नुनो मोनदों, गुबुन हारिजों जुलि जायोब्ला गुबुन हारिया माबायदि आखु दिन्थियो आरो गावनि हिन्जावनि सायाव माबायदि आखु खालामो। दिनै गिबि हाबा जाजेननाय समाव मोजां मोजां बाथ्राखौ बुंगोन, गोदै गोदै बाथ्राखौ बुंगोन, इयुनाव मा जागोन बेखौ सानग्रो आंनि उन्दै उन्दै बिनानावमोन। जाहाथे जों गुबुननि रावाव गोजावनो साना आरो गुबुननि गोदै गोदै रावाव रां रुफा नुनायाव जों मालाबाबो गावनि गोसोखौ जों हेगारनो साना। बेखिनिखौनो आं खावलायहरबाय आरो गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होगोन होननानै आं मिजिंथिबाय।